Merry Christmas ni. Thank you. Dah. Lebih. Gangsau tiros kuri gak kina? Oh, gangsau tiros. Lapina hagen. Mozang gaza gasibu. Ompray dato aro borodin Christmas maba sofigasiनो गोदान बोसोर गोदान item collection फैगासिनोबो दङ बर'दिननि दखना ना नै बेबो मा दखना होनोथाय नामफोरखौ मिथिलायलाङा नायनानै लाफैनो हागोन ओमफ्राय किसिमनि दं आरोखि बावहाय ओरैबो दङ खोन्थाबावनो साफाथिनिफ्राय खोन्थाजोबथानोसै दे ओरैहाय दङ मा साइजनि नांगौ बर'दिननि अफारथ' दंना गैयाथाय बेखौ मिथिदोंला दङ ओरैबो दङ माथो दखना ओरैहाय दंजोबो गोदो बेसेबां दामनि दङ दानाय मानाय गासिबो दंलाजोबो बावहाय आर'नाइ दङ माथानि दं हे दखना बारा रोंलायलाङा आङो ब्लाउस ओरैहाय गामसा बेलाउसबो दं ओमफ्राय बेग दं आइटेम एक्चुअली ना आं चापागुरियाव दंफैयो बिबोनांनि दखना दखानावहाय आंनि बिबोनांथ' नङा एसे गोजाङै सरि गयजादों आं चापागुरियावनो चापागुरि सना हटेलनि एसे सिगां वाइन शप दङ वाइन शपनि लेफ्ट साइडजों हाबबानो बे दखना दखानखौ मोनगोन बर'दिननि अफार दं एसे लांफै फुंनि 9टानिफ्राय बेलासे 5टासिम थायो बबे दखनायाव अफार दं आं बेखौ गासिखौबो खोन्थाजोबनो हानाय नंला जाय हक नोंथांमोना बर'दिननि क्रिसमासनि नुखाबाय जानांगौ ओरैहाय गोदान दखना दङ लाफै ओरैनो अफारा मायाव बेसेबां अफार दङ 10% 20% आलादा माबाखौ लानानै आरो दखना लायै दखना बे दखनानि नामखौ माथो नाम होनो बेखौ fwrni बे fwrni ब्रेन्ड ओमफ्राय गुबुन कालारनि मोनगोन ना ओमफ्राय बे पार्पल मोनगोन आरोखि ना ओमफ्राय बर'दिननि क्रिसमासनि बा गोदान बोसोरनि बे माबा मोनसे अफार दङ नामा बियो दङ डिसकाउन्ट बेसेबां डिसकाउन्ट ओरैथ' 4,500 फानो ओमफ्राय एसे खमाव खालामनानै हरगोन आरोखि ओमफ्राय बिनि अनगायै गुबुन कालार आरो दङ बेहा जोमग्राबो दं आरोखि बेनि जोमग्रा दं बेवहाय पटमनि सेट आरो ओमफ्राय गुबुन कालार एसे नायबावनोसै थिगानोथ' मोजां नुखादों माथो ओमफ्राय नैबेहा बन्दुराम आगरनि आच्छा मा नाम होनो बेखौ बे एखेयानो पटमनि सेटआनो आरो पटमनि सेट मोजाङाथ' दखनाया जोमग्राबो दं दा बेहा आच्छा बे जोमग्रा बेहा बेसेबां बेबो सेम प्राइसआ बेखौ जों 3,800 हरो 3,800 खमाव मोनगोन आरो 3,000 बर'दिननि आरोखि थिगैनो दं आरो बेलेग दंबावो गुबुन कालारखौथ' गासिखौबोथ' खेवजोबना खोन्थानो हानाय नंला दा जों मोननैल' खोन्थानाय जाबाय आरोबाव दंबावो बेयावहाय होनै बे सिङावहाय दंबावो आरोबाव न' सिङाव गुबुन आइटेम मा दंबावो आरोबाव बेफोर दङ सेमि पाट आरो बेफोर मा होनो सेमि पाट बेसेबांथो ओरैनो खमावनो हरखायो बेखौ सिगाङावहाय बांसिनमोन दा एसे खम जाबाय आरो ओमफ्राय बेफोरबो सेम बेबो बिदिनो सेम आरो ओरैलाय माथो दंबावो मेसिनाव दानाय मानाय दंलाबायो मेसिनाव दानायफोरालाय बेसेबां होदों बेफोरबो बिदिनो दखना लायै दखना बैखौ आं बै गानखौ मोजां मोनदोंलै बे गानखौ नै बिसोरो नैबेफोर न'आव दानाय आरो माथा बेसेबां लायो बेबो साइड फुल आगर बेखौ माबायाव हरगोन 8 सरि नैबे माबासो बडियाव आगर गोनां मा आगर होनो बेखौ 3000 पुरा दानाय न'आव दानायफोरखौ नैबे रुगुङाव सिनायो नै बेफोरबायदि सिनायजोबो रुगुङाव सिलायनाय थायो सुथेनाय थायोना बे अरिजिनेल न'आव दाथारनाय आरोखि बेफोर मेसिननि खुनु फुल गावनाय ना मा मा आगर होनो बेखौ आं बुंनो रोङा जाय हक बेसेबाङाव हगारदों बेखौ बे 3000 मोन नालाय डिसकाउन्ट दंना गैया दङ माबा क्रिसमासनि ओरैलाय ओमफ्राय बेफोरथ' गासिबो न'आव दाजोबनाय गोजा न'आव दानाय बेफोरलाय नैबे न'आव दानाय दङ हाबसोलाबायनानै दंलाबायो आच्छा मिक्स आरोखि नैबेफोरलाय बेयो साइड फुल आगर मास्राइस दानाय आरो आच्छा ओमफ्राय ओरैलाय बे माइदिनि बेसेबां बे माइदिनिखौलाय बेसेबां हगारदों मोजां नुबाथ' नैबेखौ
मोजां नुदों बेसेबां हगारदों ओरैनो खमाव हरदों बेखौबो देशखौ बारायलां बेसा नङा आच्छा गोबां रोखोमनि दखना दं बावहाय फै नोंसोर हाई क्वालिटिनिबो गैया बा थिग जों दाथ' आरो बयबो मिथिखादों मा बाजार सोलिगासिनो दङ एफाराब हाई फाइबो सोलियाखै बा थिग मिडियामनि बर'दिन बा क्रिसमासनि नामावहाय एसेब्लाबो अफारखौ होगासिनो दङ दखाननि नामा मा नाम दैजिं मा नाम दैजिं स्ट'र बे दैजिं स्ट'र चापागुरियावहाय लांफैनो हागोन आरो कन्टेक्ट नाम्बारबो दङ आं कन्टेक्ट नाम्बारखौ सिङाव होनानै होगोन थ' नोंथांमोना लांफै दाबाव दैजिं स्ट'रावहाय हाबनो एक्जेक्ट लकेसना चापागुरि बे सना हटेलखौ बारनानै मोनसे वाइन शप मोनो वाइन शपनि फार्स्ट लामाजोंनो हाबबोबानो बे मोनगोन आरोखि क्रिसमासनि नै गुमैनो क्रिसमासनि थेंक इउ दे हाबा दिनै फैनानै गासै आर'नाइ मोनबाय दे आर'नाइ गांसे हरबावबाय बेस्रा न'खरनि ओमफ्राय जोंनि एसे रिलेटेडआनो खाथि खाला नालाय ओंखायनो बे बिगुमै लिङो आंखौ बे गांसेयाव बेसेबां बे इन्दि जिया 1300 पियर खा ना मा बियो पियरआनो जाहैबाय गांबेसे 19 खानमोन ओमफ्राय गां बानाङै जाहैबाय दानो बेसेबां खरि फानदों गां बैसोरो 1900 बियो 1300 बैसोरो 1900 मोन आरोखि बै गांबा थांनाया नामा ओहो माखासे 1300 माखासे 1900 माथो गब्लं दंलायो रासो बख'नाय बिदिनोखा डिजाइनानो डिजाइना बिदि आरोखि ना इन्दि जि गामि ओनसोलावबो इन्दि जिखौ मोनो दाना इन्दि जि मोनो गामि ओनसोलावबो लायोबा मोनगोन माब्रै मोनगोन आब' नोंनिफ्राय आब' होननांगौ ना मा होननांगौ आब'खौनो होनोसै आं उदालगुरिनिफ्राय हरनो आरो उदालगुरिनिफ्राय हरो नोंनो अर्डार खालामनांगोन अर्डार फनजोंहाय माब्रैहाय मोनगोन नोंनाव माने फन खालामना मोनगोन होजोंहाय अर्डार हरनो ओमफ्राय अर्डार हरनानै बड'लेण्डजोंहाय हरनो बड'लेण्डजों हरनो आरो बड'लेण्डजों हरो जायखिजाया नों बिदिनो फाननाया खय बोसोरसो जाखो बेफोरबायदि बोसोरथाम जाबाय बोसोरथाम माने बाजारावलाय जिराया ओरैनो सोरबा बिनायनोल' होयो आरो अर्डार जाय बियो बिसोरनोल' होयो आरोखि गामि ओनसोलाव न'आवनो जोबो आरो न'आवनो जोबखाजोबो गामियाव बिबा हैबाय सोरनोबा अर्डार होनायखाय होबाय नालाय होजों बिहोबाय दा जाखिनि दङ बेथ' अर्डार जोबखा बिनाय दंजोबखायो बिनाय दंखाजोबो बर'दिननि जेबो माबा गैया नामा अफारफोर होआ नामा एबा डिसकाउन्टफोर होआ नामा डिसकाउन्टआ जाहैबाय बेफारिफ्रा 1500 लायो आरो बेखौहाय डिसकाउन्ट होनाय जाहैबाय जों नोंसोर डिसकाउन्ट होबाय आरोखि दा 200 दा बर'दिन गोदान बोसोर बेफोर जोबोब्ला बै गोजाम दामानो हमफिनगोन नामा जोंनिथ' हमबाय जाया बे 1300 फाननाय जाहैयो गामि दख'नाफोर मोनोना मोना दख'नाखौथ' जों फाननाय जाया अनलि बे इन्दि जि आरोखि साद्रिखौल' आरोखि जोमग्रा गिदिरखौबो जोमग्रा माखौ मोनगोन ओरैनो बिदि गेसेंखौबो मोनगोन गुबुंखौबो मोनगोन इन्दि साद्रिया ओमफ्राय उलनियालाय उलनिखौबो मोनो गिदिरखौहाय नागा जिफोरखौलाय फाननो ना फाना नागा जिखौ फाननाय जाया आच्छा दख'नाफोरखौबो लाफादेरनो हाया होमबा दख'नाखौ लानाय जाया नोंसोरनि बे बामोनगाव एरियायावनो जोबखाजोबो बाजाराव फानहैनाङा गामि बिखायो नालाय आच्छा बेयावल' होयो आरो बे आब'नाव मोनगोन आरोखि इन्दि जि सोरनोबा साद्रि नांगौला नै बेफोरबायदि साद्रिखौ मोनगोन आरोखि इन्दि साद्रि बियो गांसेयाव 1300 करि आरोखि ना गांसेयाव 1300 लाफैनो हागोन मोजां गोजा गासैबो ओमफ्राय दाथ' आरो बर'दिन क्रिसमास माबा सफैगासिनो गोदान बोसोर गोदान आइटेम कालेक्सन फैगासिनोबो दङ नेक्स्ट सप्तायाव आरोबाव मोनबावोब्ला हानायमानि बिनि आब'नि माखासे इन्दि साद्रिखौ खोन्थानो नाजागोन थ' आंनि ब्लगखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय